Hello friends, welcome to Royal Kingdom Restaurant. This restaurant is located in Udalguri town, so it is very near to UCO Bank. Royal Kingdom is the famous restaurant in Udalguri town. So today, I, along with Jennifer Demarie, a popular Boro actress, coming here to explore this restaurant. बेनो जाबाय जोंनि उदालगुरिनि फेमास रयेल किंडम नोंथांमोनाबो फैनो हागोन बयबो फैनो हागोन गासैबो सेंग्रा सिख्ला जेसांखिनि मानसिफोर दङ बेयावहा लाइक एभ्रि डिश मोनो मा जानो गोसो एन्ड लोगोसे बेयावहा जि दुकानबो दङ नोंथांमोना नायनो हागोन बिथिं फैदो बेनो जाबाय जोंनि आब' बे दुकाननि मेनेजार आच्छा नायनो बयबो There's a bike kurta and this side kids फोरनि थाखाय shoes मोजां जायफोरा kids दङ लांफैनो हागोन and बे summer collection pants सिख्लाफोरनि थाखाय मोजां बेफोरो नैबे जाबाय winter collection trial roomबो दङ try खालामनोबा सिङावहाय खालामनो हागोन फसायदोंना गासिबो आंनाबो फट' थानायबा लांगौमोन आङो नैबे जाबाय जोंनि जेन्ट्सनि थाखाय हौवासाफोरनि थाखाय माबायदि नांगौ नोंथांमोना चुज खालामना लानो हागोन मेनि भेराइटिस दङ बेयावहाय नायदो बयबो बे जाबाय जिन्स बे जोंनि बर'नि आर'नाइबो दङ लांफैनो हागोन जाय जायनो नांगौ जायनो आर'नाइ नांगौ बिसोरो लांफैनो हासिगोन जेराव प्रग्राम जायो माहा जायो नांगौ जायो जेरावबो ना नै जोंना विन्टार कालेक्सन जेकेट मोजां ना कालारफोरा लांफैनो हागोन बयबो बेयावहाय रयेल किंडमाव नै जा क्यूट खा पिंक मोजां हेयार शाइन जालायलायदों लांफैनो हागोन सिख्लाफोरा बयबो दैथिं नायनो हागोन बेलेग दङ ভণ্টি ৰয়েল কিংডম ৰেষ্টুৰেণ্ট আহি কেনেকা লাগে ভালে লাগে আজি কি খাই আছে আজি চেজৱান নুডলছ আৰু ভেজ ৰল কেনেকা হৈছে বনোৱাটো ভাল হৈছে दिनै मा जादों बेयाव दिनै माबा सेजवान चिकेन नुडल्स ओमफ्राय रल जादों आच्छा गोथाव नांदों ना औ गोथावानो बे रेस्टुरेन्टनि डेक'रेशनफोरखौ बोरै नांदों डेक'रेशनफोरजोंलाय मोजांखौनो मोनो फट' हारि लानो मोजां जायो डेक'रेशन ओमफ्रायहाय ओरैनो बार्थडे पार्टिबो खालामो डेक'रेशनफोरा बार्थडे पार्टिनिनो ओमफ्राय किसुमाना ओरैनो डेक'रेशन दोङो मोजां नुयो नाङो गोजोननाय थाबाय So friends, you can see here still I'm accompanied by Miss Jennifer Demarie and you can see here brother Ephraim and here you can see brother Dipankar आदाया उदालगुरि टाउनाव बे रयेल किंडम रेस्टुरेन्टखौ दिहुननानै जोबोद मोजां खामानि मावदों आरो जों बर' जानानै जोबोद प्राउड खालामदों दायो आङो बे रयेल किंडम रेस्टुरेन्टनि सोमोन्दै आं मिथिनो लुबैदों
आङो 2018 मायथाइनि मार्च दाननिफ्राय आङो आंनि बे रेस्टुरेन्ट रयेल किंडम रेस्टुरेन्टखौ खुलिनाय जादों आरो बे खुलिनानै आङो दिनै जोङो सासे लेखा फरा एसे गोरों जानानै आं आरो आंनि बिसि राजश्री मुसाहारि बेबो सासे लेखा गोरों हिसाबै जोङो साखरि बाखरि गैया जोङो साखरि बाखरि जों नागिरदोंमोन खिन्थु जोंनि जायफोर दैदेनगिरिफोर दा अफिसारफोर बिसोर गोबां बुरजा बुरजा थाखा बिनायलाय थाखा जों होनो हायैलाय जों बिजनेसावनो हौवा हिन्जाव नांथाबनोसै होननानै आङो दिनै बे रेस्टुरेन्टखौ खुलिनाय जादों आरो बिनिफ्राय आङो जोंनि रायजो राजानिफ्राय जोङो जोबोद हेफाजाब मोनदों आरो बर्तमान आंनि रेस्टुरेन्टआ मोजाङैनो सोलिगासिनो दं। नोंथांनि बे रेस्टुरेन्टआव मा जाग्रा आइटेम्स बानायनाय जायो? बिसेसकरि जोंनियाव इन्डियान आरो चाइनिस दङ आरो बेजों लोगोसे जोंनि बर'नि जिखिनि जानाय गासै 350निबो बारा आइटेम जोंनियाव मोनजानाय जायो। आङो बेवहाय गाननाय जोमनायनि दखानबो होनाय जादों आरो बिसेसकरि गथ'निफ्राय लानानै गिदिर हौवा हिन्जाव आरो मोजां ड्रेस दखनानिफ्राय लानानै ब्रेन्ड लंपेन्ट हौवाफोरनि सेंग्राफोरनि आरो सिख्लाफोरनि ब्रेन्डनि गाननाय जोमनायफोरखौ मोननाय जायो। दा जोबनायाव जोंनि बे बर' मानसिफोरनि थाखाय बिजनेसाव जेनेबा साख्रि मोनाबोला बिजनेसाव इम्परटेन्ट होनो थाखाय मा मेसेज हरनो नागिरदों? जोंनि जायफोर सेंग्राल' नङा सिख्लाफ्राबो सेंग्रा सिख्ला जायफोर साख्रि बाख्रि नागिरनानै खायफा ओरैनो दंबाय थायो साख्रियावल' नागिरा लाफानो बा जोंनि मानसिफ्रा थिखा नागिरबाय थायो क'क्राझार खारो लिडारफोरनि उन खारथिंलाय लाङो बिनि गेजेराव गोबां मानसिया थाखा फैसा आरजिनो हादों खायफा न' मोसौ हानि बायदिसिना सम्पति फाननानै थिखा मावनो नाजासेयावबो खायफा थाखा फैसा लस जादों आरो जाफुंहोनो हायाखै बिथांमोना आरो खायफा बिनि गेजेरावनो माखासे माहाजोन जादों खायफा जि न'निफ्राय दंमोन बेबो थांगारजोबदों। बेनिखायनो आं खावलायनो सानदों जायफोर जोंनि सेंग्रा सिख्लाफोर लेखा फरा फरायनानै दङ बा फरायै दङ बिजनेसाव हाब जोंनि मानसिफ्रा बिजनेसाव नांथाबनानै थानांगौ मानो होनबा दा गुबुन जातिफोरखौ नाय हारसाफ्रा बेंगलिफ्रा गुबुन जातिफ्रा बिसोरना न' थानो एसेल' दङ जोंनि हाया सोरनाबा 10 बिगा दं 20 बिगा दं खायफा 30-40 बिगा दङ खिन्थु जोङो बोसोराव खनसेल' खेथि खालामो माइनि आबाद खालामो जोङो मा मोनो 10 मन माइ मोनो बिगासे 500 थाखा दाम बा 5000 मोनो बिजनेस जुदि खालामोबा बबेबा सानसेयावनो जोंहा 500,000 थाखा लाब जायो। This is the balcony of Royal Kingdom restaurant, so you can sit here comfortably and enjoy the beautiful view of outside from this restaurant. So friends, you have to climb up this staircase to visit this restaurant. And also you can organize your birthday celebration and any kind of meeting here in this restaurant. This is the kitchen of this restaurant. मा जादों आबौ? साव जादों पक'रा जादों बिराद टेस्टि जादों जोबोद मोजां जोङो पार्टि जाबाथाय जों बेयावनो खालामफैयो पार्टिफोरखौ गोथावानो जायो ओमफ्राय मा जादोंमोन दिनै? दायो जोङो माबा जादोंमोन आरो चिकेन साव जादोंमोन आरो बेनि थिगानो मोजाङानो जादों जाबाय जोङो जाखांबायनि दानिसो जाखांबाय जोङो बेयावनो क्रिसमासनिबो शपिं हारि खालामो थिगानो जोंनि थाखायलाय बेयाव गासिबो ड्रेसफोरानो गासिबो मोजां गोजा गथ'फोरनिबो मोनो आरो गिदिरफोरनिबो मोनो जोंनि थाखायलाय बहुत मोजां आरो मानो होनोबा जों गोजानाव थांनो नाङा आरो बेयावनो शपिं खालामनो हायो। नायदो बयबो बेयावहाय दख'नाबो मोनो एसेबां मोजाङै आंथ' नायनाय लोगो लोगो फसायखाबाय जा सुन्दरखा नै मा दख'ना होनो बेखौ? मा दख'ना होनोमोनथाय बेखौ आब' पाटनि दख'ना जा मोजांखा फसायबाय
लांफैनो हागोन बयबो बेखौ जाय जाया फसायदों बेलेग बेलेगबो दङ मानसिफोरा फसायनानैनो लांफैजोबखाबाय बे मोनसेल' आग्लायनानै दङ दायो लास्टनि दायो क्रिसमासनि थाखाय आरो लाबोबावगोन आब'आ नायफैनो हागोन गासिबो स' लोगोफोर दिनैनि बे भिडिअखौ बेसेबांनो फोजोबनोसै फोजोबनायनि सिगां आङो बिथां जोंनि बर'नि मुंदांखा एक्ट्रिस जेनिफार दैमारिखौ आं हाजासे साबायखर होदों मानो होनबोला बिथाङा दिनै आंनि बे भिडिअखौ गोबां मदद खालामबाय स' थेंक इउ भेरि माच वेलकाम स' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा अननानै साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनावबो थुदो जाहाथे नोंथांमोना आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनायनि नटिफिकेसनखौ मोनगोन गोजोन्थों खुलुमबाय